Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै जों मोनसे रिएक्शन भिडिअ लानानै फैदों जीडी प्रोडक्शननि आबु गेमस्रि दैमारिनि माने बियो बिनि प्रोडक्शननि फार्स्ट मिउजिक भिडिअ आरोना ओमफ्राय बेयावहा ससे आंबो दङ आरोना नोंथांमोना नायलांदो अब्लानो नुगोन आंखौबो सो नोंथांमोनाथ' नायबाय जानो हागौ सो 1 इयार्सआनो जासिगोन आरोना बे मिउजिक बे शुटखौ जोङो भैरबकुन्द'ला लादोंमोन आरोना सो साननै खालामदोंमोन शुटखौ ओमफ्रायहा बे साननै शुट लानायावना ओरैबायदि अखा हाखानाय आरोना सो बहुत खस्थ'यै शुट खालामनांनाय आरोना ओमफ्राय सो नोंथांमोना नायलांदो बे मिउजिक भिडिअखौनो जों रिएक्शन खालामनो नागिरदों थ' दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै जाबाय Sanisiniफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिनना गिदिंफिनो लामा बोसोर बारो मेगन सेरजों आसि बिलाइयाव सम सानै सानै मानो बुंनांगौखौ बुंनो हाया आं नोंखौ गोमानायनि गिनाय मोनो आं रिफि रिफि बारनाय बारजों फैदो नों आंनि सेराव बिखा सिङाव जायगा लाना थालांदो अराय जिउआव गुसुयै बुंलांनाय नोंनि खोथाफोरा साना नंब्लाबो सानफ्लाङो जाम्बा गोसो आंना माबोरै खोन्थानो गोनांथिखौ आं दङ नोङो सना आंनि जिउआव रिफि रिफि बारनाय बारजों फैदो नों आंनि सेराव बिखा सिङाव जायगा लाना थालांदो अराय जिउआव रिफि रिफि बारनाय बारजों फैदो नों आंनि सेराव बिखा सिङाव जायगा लाना थालांदो अराय जिउआव रिफि रिफि बारनाय बारजों फैदो नों आंनि सेराव बिखा सिङाव जायगा लाना थालांदो अराय जिउआव आलो गोजोन गोसोआव लाखिगोन आंनि जिउआव मिनिखैयो मिनिनानै होफैदो नागा आलो गोजोन गोसोआव लाखिगोन आंनि जिउआव मिनिखैयो मिनिनानै होफैदो नागा बेसेमनोसै नोंथांमोना जोंनि रिएक्शन खालामनाय भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय दे गासिबो बाय होनदो बाय